Hi guys, खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो नैबे आंनि गोदान भिडिअआव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। आंनि दिनैनि भिडिअआनो जाहैबाय जोंहा आलासि बिबोनां फैदों नालाय बिसोरनि थाखाय ओंखाम ओंख्रि संनायनि लाहार फाहार खालामगासिनो आङो। ओमफ्राय जोंना आलासिया दा गिर्जायाव थांदों। आं गिर्जायाव थाङासै दिनैथ' सानडेखामोन नालाय। ओमफ्राय आं नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावो लोगोफोर, बयनिसिमबो थेंक इउ आंनि इउटुब चेनेलखौ 2K खालामना होनायनि थाखाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय जा गगा मोनदों, ओमफ्राय गुजुदों, माथोआनो एसे बोरैबा गला जादों आरोना। ओमफ्राय संनाय मानायफोरखौ आङो देखायनो हागोन हाया कुनु गेरान्टि गैया आरोना। मानो होनबा आं हारसिंसो संगासिनो नालाय। ओमफ्राय फिसाजोखौ बिबिया बादों। ओमफ्राय जोंना दा बिहावबो गैथ'वा, बिबो बाजाराव थांब्रबदों एसे खरसा खालामनो आरोना। मानो होनबा आलासिया जोंना हठाथसो फैब्रबदों नालाय, बेबो मोनसे खामानियावसो फैदोंमोन। ओमफ्राय दा जोंनिसिम मोनफैबाय, बिराद गोजोननाय मोनबाय आरोना। आलासिखौ फैजानो लुगैखादोंमोन आङो मालाबानिफ्रायनो। बिदिनो नोंथांमोना आंखौ अनसायलांबाय था लोगोफोर दे, अरायसम सापर्ट खालामलांबाय था। बिदिब्ला जोंनि भिडिअखौ अननानै नोंथांमोना बयबो जोबजासिम नायदे लोगोफोर। संनायखौ दा हाबाला देखायनोसै एसेबाबो, नङा होमबा लोगोफोर? हायाबाथ' आरो बोरै देखायनो दा। आङो दायोहाय सामब्राम गुफुर, हाइजें, सामब्राम गोजा, बानलु रेडि खालामनानै लाबाय आरो। ओमफ्राय नै आंना दाउ बेदर आलु ओंख्रियाबो मोनहांसै। ओमफ्राय आं बेनि सिगांनो दालि ओंख्रिखौबो रुनानै लाबाय। ओमफ्राय बिनि उनाव ना फ्राय दोङो, ना फ्रायखौ मामाया बनायथोंसै होननानै आं हगारना होबाय आरो। Mam जाने से अरे mam Ang reservation जाया नों मोनजा। बेखिनियानो आलासिफोरनि ओंख्रिया, दालि जहल, दाउ बेदर आलु, दाउदै, ओमफ्राय पापर, ना फ्राय, सबाय बिमा भाजा। आं बांद्राय संस्लाबबायबो थानो हायासै, फिसाजोआ जोंना एसे डिस्टार्ब नालाय। नङाबाथ' आं संबावगोन सानदोंमोन। नै बिबौजों बामजागासिनो आंना फिसाजोआ। ओमफ्राय दा आलासिखौ ओंखाम जाहोनोसै आरो, रोङाबाबो संसाबबाय। दे लागायना हो बाबु, जा थाब थाब देरथों। देरबावगोन रा, एसेथ' जौगोन ना। लोगोफोर जोङो दायो जायै लोङै ओमफ्राय आलासिखौबो बिदाय हरनानै सासे गामि खाथिनि बिखुनजो जानाय लाहानाव जोङो एसे बेरायनो फैबाय आरोना लोगोफोर। न'आवबो माथो खालामनो होननानै। मामा बिराद गगा मोनदों बेसेरानि, खुगाथिसो हां लादो। हामा बिदि देखायनो मामा दे सना। मामा आंनि सना बिदि देखायनो हामा दे मामा दे। दासो थानो मोनदों बेसेरा, आयौ जा दुस्थ'। हायावल' ओंखारनो नागिरो नों, उन्दुआबो। ओमफ्राय उन्दुदो मामा सना दे। फोसोबाय मालाय मैगं मालाय मैगं फोना लाबाय ओरैबो। खख्लें गुवार मानि नै मामा फोखोबा ने मामा सना, मामा फोखोबा बैलाहा। ओइ प्लेसि मामा ओरै फै ओरै। आयो हाथायावबो फोनांजाबावनाय। देन्जारसो, खुगा लुनदाव बुलायदों दाख्लि।
Abauनि n'खौ नायदों नोङो ha Bye aja. Mama oi Hone bising ayo oi Belum sekali. Mani dustu nङो dustu oi dustu nङो Ai. Dede gaखो दे होमबा दे आथिङाव होदो दे होमबा दे होमबा Ayo. दे Gafaयजोब. जोसि हुआलासनो नङालै दे होमबालाय दे माने बिदि गाखोगोन आरो दे माला दे Thôi deh. Udah, ada yang lain.